जिंदाबाद खामला बरगयारि जिंदाबाद खामला बरगयारि जिंदाबाद आग्रामा महिलारि जिंदाबाद आग्रामा महिलारि আমার সভাপতি মহোদয়ে এতিয়া দৰং ওদালগুৰিৰ প্ৰাৰ্থী ঘোষণা কৰিব। বিপ্লৱ জিন্দাবাদ বিপ্লৱ জিন্দাবাদ आग्रामा महिलारि जिंदाबाद आग्रामा महिलारि जिंदाबाद आरो बेनि थाखाय आङो जोंनि बिपिएफनि आफादगिरि मानवगेदेर हाग्रामा महिलारि आरो बिपिएफनि साफ्रोमबो सेनियर लिडारमोन जेनेबा आब' प्रमिला रानी ब्रह्म रिहन दैमारि जाहा एमएलए सरन बर' रबिराम नार्जारि आरो जोंनि एमसिएलए इएम गासिबखौबो बिथांमोनखौ आङो धन्यबाद होयो आरो जोंनि देरहानाया निश्चित बयबो रायजो राजाफ्रा दा माब्ला इलेक्सन जायो बेखौल' नेगासिनो दङ आरो बेखायनो जोंनि देरहानाया रायजो राजाफोरनि आखायाव रायजो राजाफ्रा दा बिनि थाखाय बयबो रेडि जानानै दं। सार बेसेबांसो भट लानानै देरहागोन होननानै आसा खालामो? बेसेबां भट लानानै देरहागोन बेखौ बुंनाया दा सम्भब नङा खिन्थु बुरजा भटआव जों देरहागोन। सार पृथ्वीराज नारायण देमेशआ नोंथां चेलेन्ज आं बिनि सम्पर्के जेबो बुंनाय नङा नोंथांमोना बिनि रलखौ नुलांबाय थागोन। सार एमपि बिसायख'थिनि उनाव बिजेपिखौ जिर' जादों थांगासिनो दं होननानै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बुङो। बिथांमोनाथ' जोबोद बेबायदि खोथा बुंगासिनो दं खिन्थु रायजो राजा बिथांमोननि जि खामानि मावनाय आगोलाव जि प्रतिश्रुति होबाय जेबो लाखियाखिसै ओनसोलाव जेबो उन्नयनमूलक खामानि मावाखिसै गोदान मोनसे स्कुल कलेज बानायाखिसै गोदान हस्पिटाल बानायाखिसै गोदान लामा बानायाखिसै गोदान इरिगेसन बानायाखिसै गोदान हाथाय बाजार बानायाखिसै माने बिटिसिआव रायजो राजाफोरनो जि नांगौ बे बुस्थुफोरखौ बे साराय 3 बोसोराव बिथांमोना जेबो मावाखिसै आरो बुंबाय थादों जे बिपिएफआ 17 बोसोराव जेबो मावाखै दा बेखायनो बेफोरखौ बरनायनानै बेफोरखौ कम्पेयार खालामनानै रायजो राजाफ्रा नुबाय बे नङा जे बिटिसिआव मेगन गुनु मानसि गैया थगायब्लानो जायो बिदि नङा इउपिपिएलआ बेखौनो सानदोंमोन जे थगायजागोन आगोलाव थगायबोनो हानायखाय दाबो थगायबाय थानो हागोन बेखौ सानदोंमोन खिन्थु रायजो राजाफ्रा दा थगायजाया बेखायनो बिथांमोना दा बे थगायनायखौ बुजिजोबनानै इउपिपिएलनो भट होआ। सार क'क्राझार लकसभा बिभागनिफ्राय कंग्रेसनिफ्राय गौतम मुसाहारि आरो इउपिपिएलनिफ्राय एक्जिस्टिं एमएलए जयन्त बसुमतारिखौ होदों सोर सासे केन्डिडेटजों माने टक्करा जागोन होनना सानो सार? टक्कराथ' नोंथांमोना नाय इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि मोनथाम दलआ ज' नङा होमबा एलायन्स गभर्नमेन्ट दादों बिटिसिआवबो सरकार आसामावबो सरकार आरो बिथांमोननि जि कमन केन्डिडेट इउपिपिएलनि केन्डिडेट बेनो जोंनि मा होनना बुंखौ नोंथांमोनहा मा होनदों बेजोंनो जोंहा माने सौदावनाया जागोन खिन्थु जों दा नुदों बे मोनथाम पार्टिनि गेजेराव मोनसे पार्टिया इतिमध्य नागारनानै थांबाय जिएसपिआ खारन नबसरनिया गावनो केन्डिडेट होगोन होननानै डिक्लेयार खालामखाबाय मोनसे पार्टि गैला दा खालि बिजेपि आरो इउपिपिएलल'सै आरो जों बुंनो हाया बिथांमोननि बे खौसेथिया बेसे गोलाव थांगोन। सारा देरहाखांनायनि उनाव गिबि हिसाबै मा खामानिखौ मावगोन सार? गिबि हिसाबै मा मावगोन बे नङा जोंहा मोनथाम एजेन्डा दङ बिटिसिआव सान्थि प्रतिष्ठा खालामनाय बिटिसिआव रायजो जानाय मोनफ्रोमबो जाति गस्ति धर्मालम्बीखौ राजनैतिक भाबै सामाजिक भाबै बयखौबो खौसे लाखिनाय आरो बयखौबो ज' खालामनानै ओनसोलाव जौगानाय लाबोनाय बयनोबो समान जौगानाय लाबोनाय बेनो जोंनि मोनथाम उद्देश्य बेखौनो मावगोन। सार इउपिपिएलआ अन्थाइ खाम्फा गायसनगासिनो दं सार बेथ' नोंथांमोन बुंनाय बायदि खोथायाथ' नंगौ अन्थाइ खाम्फा गायगासिनो दङ हयथ'